खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव 40 नं रौता बियाबनि सिङाव थानाय लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों आरो बे गोजोनथाव खौरांखौनो लानानै फैदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारी बिथाङा आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि साननैसोनि उनावनो रायजोआव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रिनि आनजादा जानो थांगासिनो दं आरो बेनि थाखायनो डक्टर नीलोद स्वर्गियारी थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारी बिथाङा 40 नं रौता बियाबनि सिङाव थानाय लाइमोनफोरनि थाखाय 10 साननि थाखाय फ्री कोचिं हाबाफारि बेखेवनाय जादों आरो बे फ्री कोचिंखौ आथिखालनि जा लाइमोन 40 नं रौता बियाबनि सिङाव थानाय लाइमोनफोरनि थाखाय बे सुबिदाखौ खालामना होनाय जादों होननानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारी बिथाङा जोंनि खौरांनि मोगा-मोगिनि गेजेरजों फोरमायदों आरो बे हाबाफारियानो एबा बे 10 साननि जा फ्री कोचिं बे हाबाफारिखौ बिटिआरनि 40 नं रौता बियाबनि सिङाव थानाय इउपिपिएलनि लाइमोन बिथांमोना नाजानायजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारी बिथांनि नाजानायाव लाइमोनफोरखौ फैबाय थानाय 3थि आरो 4थि ग्रेडनि आनजादाव गोरलै खालामनो थाखाय आनजादाव उथ्रिसार होनो थाखाय बे फ्री कोचिंखौ लाहोनाय जादों होननानै बिथांमोना फोरमायो आरो बे हाबाफारियानो जाहैदों रौता सोहोरनि साखाथियाव थानाय थामहिनबा रौता दखरानि सिङाव थानाय जेबि हागजेर मेमोरियल हाई स्कुल गोजौ फरायसालियाव बे हाबाफारिखौ लानाय जादों बे समाव फिन फोरमायबावोदि जाय बिथांमोना गोसो गुदुं रौता बियाबनि सिङाव थानाय जाय बिथांमोना एबा लाइमोन बिथांमोना फैबाय थानाय ग्रेड 3 ग्रेड 4 नि थाखाय एप्लाइ खालामनानै एडमिट कार्ड मोननो हाबाय बिथांमोननि थाखाय बे मोनसे मिथिथारनो गोनां खौरां होनना बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला साननैसोनि उनावनो रायजोआव जा 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि आनजाद खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय बेनि थाखायनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारी बिथाङा 40 नं रौता बियाबनि लाइमोनफोरनि थाखाय फ्री कोचिं सेन्टार बेखेवदों आरो बे फ्री कोचिं सेन्टारखौ 10 साननि थाखाय होनाय जादों आरो बे 10 साननि फ्री कोचिंआनो जाहैबाय जेबि रौता सोहोरनि साखाथियाव थानाय जेबि हागजेर मेमोरियल हाई स्कुलाव एबा गोजौ फरायसालियाव बे हाबाफारिखौ लानाय जादों दानिया फैदों आरो बे समाव फोरमायबावनांगोन दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव कोचिं सेन्टार बेसेन नाङालासे कोचिं सेन्टार बेखेवनायाव गोबां मानि ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लानानै बे हाबाफारि लानायखौ गोबां गोजोननाय फोरमायो आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारी बिथांखौ गोबां बाख्नायनायखौ मिन्थिना मोनो एबा नुना मोननाय जादों दानिया फैदों दिनैनि बे फ्री कोचिं थामहिनबा बेसेन नाङालासे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारी बिथाङा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आथिखालनि लाइमोनफोरखौ माबायदि सोलोंथायाव बाहागो लानांगौ बिथांनि बे बुंनायखौ जों आबुङै मिथिना लानि सिन्ता आरो साननाय बियो दिनै जागायजेनदों रौता बियाबनि आन्दाराव थानाय आसामनि जि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड बे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड जि साकरि बे साकरिनि थाखाय 10 दिननि थाखाय फ्री कोचिंनि मोनसे बेबस्था खालामनाय जादों आरो बिनिनो दिनै जागायजेननाय सान बे जागायजेननाय सानाव 100निबो बारा जि केन्डिडेट बे केन्डिडेटफोरा फैदों आरो जोंनि गेजेराव गोबां केन्डिडेटफोरा अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन आरो जों बिथांमोननो जायगा होनो हायाखै गोबां केन्डिडेटफोरा दिनै बिथांमोना आरो लुबैबावदों जे कोचिंखौ आरो मोजाङै गोलाव टाइमनि थाखाय होबावनांगौ आं बिथांमोननि जि रिक्वेस्ट बेखौ लासैनो जोङो फुलफिल खालामनो नाजागोन आसा खालामदों दिनै जाय छात्र छात्री बा जाय केन्डिडेटफोरा बाहाय 3rd ग्रेड 4th ग्रेडनि थाखाय कोचिं खालामनो फैदों बिथांमोननि जिथु साननाय आरो बिथांमोननि मिजिं बियो जाहाथे मोगथां महर मोनो आं बेखौनो इसोरनिसिम आरज गाबो आरो जाय छात्र छात्री बा केन्डिडेटफोरा फैगोन बे कोचिं लागोन बिथांमोना जाहाथे जोबजासिम मोजाङै बे कोचिंखौ लाफुंगोन आं बेखौ बिथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामदों आरो आसा खालामो जे जोंनि रौता नैबे समस्तिनिफ्राय गोबां केन्डिडेटफोरा जाहाथे 3rd ग्रेड 4th ग्रेडआव माने उथ्रिसार जानो हायो आं बेखौनो मिजिंथियो माबायदि ट्रेनारफोरखौ थिसननाय जादों बेहाय गुवाहाटीनिफ्रायबो ट्रेनार लाबोनाय जादों आरो जोङो बाहाय लकेलनि माखासे ट्रेनार जायफोरा बेबायदि फोरोंखाबाय थायो जोङो इक'नमिक्सनि मेथ्सनि इंलिसनि जों बेखौ बाहाय ट्रेनार जों थिसननाय जादों
आरो बिनि बादैबो जों गुवाहाटीनि SPM आरो IS एकाडेमि बेबायदि माबानिफ्राय कचिं सेन्टारनिफ्रायबो बिथांमोनखौ लाना फैनाय जागोन गतिके ट्रेनारा जोंहा खमि जानाय नङा मोजां मोजां ट्रेनारखौ जों लाबोनाय जादों जायफ्रा दाबो नोंथांनि बे माने फ्रि कचिं होनायखौ मिथियाखै मा खालामनो जों अनलाइन बेबस्थानि गेजेरजों होदोंमोन फ्रि कचिंनि थाखाय आरो जायफोरा मिथियाखै जायफोरा दा अफलाइनाव मिथिबाय जों अफ खालामना होनाय जाबाय कारन बिराद स्टुडेन्टफोरा अनलाइनाव एप्लाइ खालामदोंमोन जों जायगा गैयिनि थाखाय 100 जननि बारा जोङो खालामनो हायाखै बेखायनो जों नेक्स्ट लेभेलाव जेब्ला कचिं होनाय जागोन बाहाय जोङो एसे गुवार लेभेलाव कचिंखौ होनो थाखाय सिन्था सरसा खालामनाय जादों माखासे माने केन्डिडेटफोरा रौतानि बाहेरनिफ्रायबो फैदों जों बिथांमोनखौबो एक्सेप्ट खालामनाय जादों खिन्थु जोंनि टारगेटआ रौता ओनसोलखौ लानानै खालामनाय जादोंमोन आं एज ए रौतानि MCLA रौता समस्तिनि बेखौ लानानै फार्स्ट सिन्था सरसा खालामनाय जादोंमोन खिन्थु खाथि खालानि माखासे केन्डिडेटफोराबो फैदों बिथांमोनखौबो जोङो जायगा होनाय जादों এটা আমার রৌতা সমষ্টির সন্মানীয় MCLA তথা BTCৰ EM ডাঙৰীয়া এটা ভাল পদক্ষেপ লৈছে আমাৰ ইয়াত বহুত শিক্ষিত যুৱক যুৱতী আছে তেওঁলোকে হয়তো প্ৰপাৰ কোচিং নোপোৱাৰ কাৰণে চাকৰিত যোগদান কৰিব পৰা নাই মই ভাবোঁ যে এই কোচিংটোৰ জৰিয়তে তেওঁলোকে বিভিন্ন ধৰণৰ বিষয়বিলাকত জ্ঞান অৰ্জন কৰি আমাৰ যিটো থাৰ্ড গ্ৰেড ফ'ৰ্থ গ্ৰেডৰ যিটো ইণ্টাৰভিউ হ'ব এই ইণ্টাৰভিউত তেওঁলোকে সফলতা হ'ব কাৰণে পাছ কৰিবৰ কাৰণে সক্ষম হ'ব আচলতে কোচিংটো অলপ কেণ্ডিডেট কম হ'লে ভাল হয় তথাপি যিহেতু আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ বা যিসকল কেণ্ডিডেট ইয়াত আগ্ৰহী গতিকে আমিতো তেওঁলোকক বাদ দিব নোৱাৰোঁ গতিকে আমাৰ যিসকল ৰিচোৰ্চ পাৰ্চন আছে তেওঁলোকে মনোযোগেৰে ভালকৈ যদি পাঠদান দিয়ে বা ক্লাছটো যদি কৰে তেতিয়াহ'লে মই ভাবোঁ আমাৰ ইয়াৰ যিখিনি ইয়াতে যোগদান কৰিছে তেওঁলোকে সকলোৱে সফলতা লাভ কৰিবৰ কাৰণে সক্ষম হ'ব नंगौ गोदोब्ला जोंनि क्वालिफाइड फरायसाफ्रा खमथारमोन आरो खम होनानैनो साफा सानै जायफोर बारग'दोंमोन बिथांमोना कचिं लानो गोनां जायोबा गुवाहाटीफ्राव थांनो गोनां जायोमोन थ' दिनै फैयै फैयै गुवाहाटीखौ नागारनानै एकदम खाथिथार गावनि जायगायावनो जे मोनसे कचिं सेन्टार जे खालामबाय माने 10 साननिफ्राय खालामबाय बेखौ आङो गिबियावनो डक्टर नीलज सरगयारिखौ साबायखर बावगोन बिथांनि नाजानायावनो बे जादों दा दिनै जाय एसपिरेन्ट्सफोर दं फरायसाफोर दं एग्जाम होगोन बिथांमोना मा रोखोमनि जागोन एग्जामफ्रा बे टेस्टआ मा आनजादफ्रा मा रोखोम जागोन बेखौ दा गावनि जायगायावनो थानानैनो जेबो खरस गैयालासेनो बिथांमोना मिथिनो हासिगोन आरो गोरलैयैनो माने एग्जामाव जिरायनो हासिगोन जायखौ नङाब्ला हयथ' खेलिमेलिबाय थायो फरिखाफ्रा माबादि जागोन एग्जामा माबादि जागोन स्टाइला माबादि कुइसननि माबाफ्रा माबादि बेफोरखौ एसे खेलिमेलि मोनया थागौमोन दिनै बिथांमोना बे 10 सानाव जेरैबायदि मिथिगोन गाव एकदम खाथिथारावनो माने जाय फोरोंगिरि बिथांमोनजों रायलायनानै आरिनानै बिथांमोननि खोथा खोनानानै दा बिथांमोना फरिखायाव जनो जिरायनो इजि मोनगोन आरो हयथ' साक्सेस जानायनि जिथु रेट बियो हयथ' बांगोन थ' बेयो जोबोद मोजां जादों जोंनि थाखाय आरो इयुनावबो दिनै जेरैबायदि खोथा बुंदों डक्टर नीलज सरगयारिया जे भबिष्यत APSCनि थाखायबो बेयाव बिथाङा सानदों लकेलावनो कचिं मोनसे होनो थाखाय आरो बेथ' साबसिन जाबावगोन कारन बेखौथ' जोङो बेबायदि खोनाफेरथ्राखैमोन जोंनि जायगायाव जे बिदि APSCनि माबा मोनसे कचिं लानायनि बेबस्था जे जागोन बेफोर खोथाखौ जों खोनाफेराखैमोन आरो बे जानो थांगासिनो दङ आरो निस्सय खालामगोन आं आसा खालामदों दिनै जायफोर बेयाव सौफैनो हादों फरायसाफोर बिथांमोना बे 10 दिनाव जिखिनि सोलोंनो गोनां दं बिथांमोना सोलोंगोन आरो गाव गावनि माबाखौ आनजादखौ मोजाङै होनो हागोन